खुलुमबाय बयखौबो आं फनिन्द्र गयारी दासान्दि हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव इक'नमिक्सनि प्रफेसार हिसाबै आङो साख्रि मावगासिनो दङ। आं बे नोलोबारि बियाबनिनो मानसि नोलोबारि बियाबनि सिङाव थानाय आहमाखा गामिनि मानसि बेयावनो जोनोम जानानै बेयावनो सोलोंथाइ लानानै देरनाय मानसि दाबो आंहा बेयाव फैनो मोजां मोनो आरो बे नोलोबारि बियाबनि सिङाव बे बाथौ आफादनि गिदिर बिदि कनफारेन्स जानायखौ खोनानानै आङो जोबोद गोजोनदों आरो बुंदों जे प्रग्रामाव होदो प्रग्रामाव होबासो आङो अफिसियेल लिभ लानो हायो होननानै बेवहाय फैनो थाखाय आङो प्रग्रामाव होदों नङाबा ओरैनोबाबो आङो बन्द थायोबा फैखागौमोन दा फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आथिखालाव बर' लाइमोनफोरखौ सोलोंथाइनि सायाव माबाफोर रंजाथाव बाथ्राफोर फोरमायगोन नामा? जोबोद मोजां बाथ्रा जोङो धोरोम जौगानाय हारि जौगानाय गासैबो जौगानायाव जोंनो सोलोंथाइ नांगौ बियो साख्रि मावनायनि थाखायल' नङा जोंनो बेफार खालामनो बा मेथाइ खनगिरि जानो बा जोङो सासे गिदिर गेलेगिरि जानो बा गिदिर पलिटिसियान जानो थाखाय जोंनो बयनोबो लेखा नांगौ लेखा फरायनायजों लोगोसे जोंनो गुड क्वालिटि इडुकेसन गुन गोनां सोलोंथाइ आरो हायार इडुकेसनखौ लानांगौ जोङो आंनि नोजोराव नुनो मोनो दायो आङो गुबुन जायगायाव साख्रि मावनाय गुबुन अल इन्डिया लेभेलनि गोबां मानसि नुनो मोनबाय गुबुन रायजोफोरनि बिसोरो माबायदि फरायो बिसोरनि स्टुडेन्टफ्रा दा बिसोरनि रुजुनायाव बर'फ्राबो गोबां मेलेम दङ फरायनो हायो फरायनांगौ बेखौल' नुयो बर'फ्रा बड'लेण्डआव थानो मोजां मोनो गुबुन जायगायाव गुबुन इउनिभारसिटि कलेजफ्रावबो फरायहैनांगौ आरो भारतल' नङा भारतनि जायगायावबो फरायहैनो नाजानांगौ जेरैहाय इंलेण्ड आमेरिका बायदि मोजां इउनिभारसिटिफ्राव फरायहैनो नाजानांगौ आरो आंनि नुनायाव गोबां बर'फ्रा माहाजोनबो जाबाय फैसा थाखा दङ फैसा थाखा होनानै फेमास बेस्ट इउनिभारसिटि बेस्ट कलेजफ्राव फरायहैनो नाजानांगौ आरो बे बड'लेण्डनि मानसि होननानै बड'लेण्ड सिङावनो थाबाय थानांगौ बे नङा आरो जोङो गुबुन जायगायाव थाङोब्ला जोंनि एक्सप'जारा जोंनि इन्टारेक्सन उइथ आदार पिपोल जोंनि माबाया टेलेन्टआ बारायो आरो बेखौनो आं सानो आरो सार लाइमोनफोरा दिनै धोरोमजों लोगोसे सोलोंथाइजों लोगोसे धोरोम बिथिङावबो गोबां बेबायदि बाहागो लानांगौ होननानै दङ नाथाय खिन्थु जों नुनो मोन्दों जिहेतु बिथांमोना धोरोमजों सोमोन्दो लायालाबानो दिनै जौ सिगारेट बेबायदि गोबां निसा बुस्थु बाहायदों बे बिथिङाव नोंथाङा सासे बिबुंगोरा जानानै बिथांमोननिसिम मेसेज होगोन जोबोद मोजां बाथ्रा आं दहाय आंनि बिबुंथियाव बुंलांखाबाय जोङो बे गोजौ सोलोंथाइ लानोबा जोङो जिउआव मोजां जानोबा जोङो साफ्रोमबो मोनसे एग्जाम्पल जानांगौ आरो गुड एग्जाम्पल आं क्लास 8 ना 9 आव फरायबा चरन नार्जारिनि मोनसे रायथाइ फरायदोंमोन बे रायथाइनि मुङा जादों जोंनो सोरां नांगौ बेवहाय बुंदोंमोन जोङो साफ्रोमबो गाव गावनो फार्स्टआव मोजां मानसि जाग्रोनो नाजानांगोन मोजां मानसि होनोब्ला जोङो जेरैहाय जोङो मोजां देहा लानाय मोजां धोरोम फालिनाय मोजां बेबहार खालामनाय मोजाङै दावगालांबाय थानाय बेफोरबायदि दा बै इनफ्लुयेन्सखौ लानानैनो आं मोजां जाग्रोनांगोन गुबुनखौ फोसाबनायनि सिगां आं मोजां जाग्रोनांगोन होननानै समाय लादोंमोन दा बे हिसाबैनो आङो जौ लोंनायखौ नागारदों सानसेनो हाया लासै लासै दायो आं जौ लोङा जौ लोङाबाबो देहाखौ मोजां मोनो आरो बिदिनो बांद्राय बेदर जानाय ना बेदर जानायनिफ्राय जोंहा देहाया खहा जायो दा आं लासै लासैनो ना बेदरबो जाया
आरो धोरोम फालिनाया आं गोबां आं बुजियो लाइमोनफोरा बे धर्म फालिनाया इसोरखौ मानिनाया बोराय बुरैनि खामानि नङा जों उन्दैनिफ्रायनो आनान गसाइखौ फोथायनांगौ आनान गसाइखौ जोङो उन्दैनिफ्रायनो रेसपेक्ट खालामनो रोंनांगौ आरो जेरै आनान गसाइनि आर'ज खालामनाय बेफोरखौ जों उन्दैनिफ्रायनो सोलोंना लानांगौ फुङाव प्रेयार खालामनाय फुङाव मेडिटेसन खालामनाय बा इभिनिङाव आर'ज खालामनाय बेफोरखौ जोङो उन्दैनिफ्रायनो सोलोंना लानांगौ आरो बेबायदि आनान गसाइजों जोङो लोब्बा लाखिनायाव बा फुङाव मोनाबिलियाव जोङो मेडिटेसन खालामनाय बा आर'ज खालामनायाव जोंहा जेबो लस गैया जोंहा गोसोआसो मेन्टेलासो स्ट्रं जालाङो गोसोआ दावगालांबाय थानो मोजां जायो आरो बर' हारिनि रांखान्थिनि सायाव मा बुंगोन बे समाव बर' मोजां बाथ्रा बर' हारिनि आङो इक'नमिक्सनि प्रफेसार हिसाबै बुजियो बर'फ्रा गोबां धन सम्पतिनि बिगोमा फ्राय गासिबो बर'हानो एसेबाबो हा दङ बारि दङ बे हायाव जोङो मोजां बाथ्राया बेनो बर'आ ओरैबायदि हा जायगायाव दङ मा होनगोन फार्टाइल लेन्ड हासार गोनां हा बेवहाय गायबानो मैगं थाइगं जायो माइ जायो गय जायो दा बेफोरखौ जोङो न'आव जानोबो हायो आरो मोजाङै आबाद खालामोबा बेखौ फाननानै जोङो फैसाबो खामायनो हायो दा बे खेत्र'यै जोङो मोजाङै सेभिं खालामनो रोङोब्ला मोजाङै फैसा दोनथुमनो रोङोब्ला जोङो माहाजोन जालांनो हायो आरो आं नुबाय जे गुबुन जायगायाव गुबुन स्टेटआव थाङोब्ला गोबां न'खरानो लेन्डलेस गावहानो निजा हा गैया मालायनि हायावसो थायो आरो मालायनि हाखौसो खेथि खालामनानै जायो दा बे खेत्र'आव बर'फ्रा माहाजोन होननानै आं बुंनो सानो आरो बे सेभिं होननाय जोङो फैसा खामायनो रोंनाया जोंहा गोबां सोलोंनांगौ बर'फ्रा फैसाखौ मोनबाथाय लाब बाहायो मागो बैसागुआव गोबां फैसा बाहायनानै अमा बेदर जायो बोरमा बेदर जायो बेफोरखौ जोङो खमायलांनांसिगौ आरो आं दा जाय जायगायाव दङ हायद्राबाद बायदि जायगायाव फिसा साख्रि मावनाय बा फिसा जेरै थेलावाला रिक्सावालाफ्रानो गोबां खस्थ'यै फैसा खामायो बेखौनो 100 थाखा 200 थाखा बुथुमनानै दोनो बे फैसाखौनो सना बायो बे फैसाखौनो बुथुमनानै बुरजा जायोब्ला फिसालानि हाबायाव बाहायो आरो बे फैसाखौनो एसे बुथुमनानै फिसाफोरनि सोलोंथायाव कलेज फरायनायाव बा गोजौ सोलोंथाइ लानायाव बाहायो आरो जायफ्रा सिस्टेमेटिक बेजोंनो न' बायनानै लायो दा बर'फ्रा बे सेभिं एसेबाबो खामायब्लाबो मोजाङै दोनथुमनो रोंनाया बे हुदाखौ लानांगौ होननानै आं सानो आरो